बे समाव जों दङ क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आरो बे क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै गोजोनथाव खौराङा बेनो जाहैबाय बाथौ गोथार सान फालिथाय खुंथायनि बे हाबाफारिजों बाथौ बिमुरसार जानानै जों फैनो हादों आरो बाथौ बिमुरसार जानानै जों गासिबो सिबियारि नोंथांमोनसिम जोंनि बाथौ बिमुरसारनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय जाबाय बे समाव जों क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अल बाथौ महासभानि इयुथनि आफादगिरिजों दङ जों बिथांजों फंनैसो बाथ्रा लानो नागिरदों जोंनि गासिबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबाय गिबियाव नोंथांखौ बाथौ बिमुरसारजों बरायनो थाबाय खुलुमबाय जिहेतुके दिनै क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बाथौ गोथार साननि जा मोनसे लाहार फाहार नोंथांमोननि बे हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोन्दों बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय बाथौ गोथार सान हाबाफारिखौ खुंनानै नोंथाङा गावखौनो बे इउनिभारसिटिनि गेजेरजों जोंनि सिबियारि बिथांमोननिसिम बा जोंनि उथिफुनाय फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम माबायदि खौरां हरनो नागिरदों नोंथाङा खुलुमबाय आंनि मुङा सानरोजा मुसाहारि आं बड'लेण्ड इउनिभारसिटि इयुथ कमिटि लाइमोन आफादनि अल बाथौ महासभानि प्रेसिडेन्ट जों बेखौ गोबां समनिफ्रायनो सावरायलायबाय थादोंमोन जोंनि गेजेराव ओमफ्राय जों बेखौ दिनै खुंफुंनो हामारबाय बेवहाय जोंनि गोबां बिबानगिरिफोरनि मावथिफोर दङ आरो जोंनि लकेल जिथु इलाइट ग्रुप आरो अल बाथौ महासभानि जेसेबां बिबानगिरिफोर दङ जोंखौ गोबां सापर्ट होदों आरो खाथि खालानि जेसेबां बाथौआरि आरो बाथौ फिसाफोर दङ बयबो जोंखौ सापर्ट होदों दिनै जों बेखौ खुंफुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनै जेरावखि बर' जाति माहारि थायो बे गोथार बाथौ सानखौ बिराद गिदिरै खुंनो नाजानांगौ बेखौ जेरावखि थाया मानो दिनैनि दिनाव एटलिस्ट दिनैनि दिनाव बे गोथार बाथौ सानखौ बयबो खुंनांगौ अफिसाव थाग बा स्कुलाव कलेजाव जों गोबां गोजाननिफ्राय फैदों ओमफ्राय बेयाव ज' जानानै दिनै खुंफुंनो मोन्दों बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेतुके बे गोथार सानावहाय नोंथांमोननि क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दिनैनि जा बाथौ गोथार सान बेवहाय बाथौ धोरोमाल' थायालासिनो बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो दङ बिथांमोना दिनैनि बे गोथार बाथौ साननि हाबाफारियाव बाहागो लादों ना लादिया औ जोंनि गेजेराव नुनो मोन्दों गोबां धोरोमनि बा गुबुन जातिनि सुबुंफ्राबो जोंजों मैया हरहालागैबो मावफादों गुबुन धोरोमनियाबो मैया हरहालागै जों मावफादोंमोन दिनैबो नुजाथिफैदों जोंनि इन'ग्रेटर बा प्रेयार प्रग्रामनि इन'ग्रेटरानो जोंना गुबुन जातिनि बा गुबुन धोरोमनि बेनिखायनो जों गोबां गोजोननाय मोन्दों आरो बयबो पजिटिभ रेसपन्स होदों बे जोंनि थाखाय बिराद गोग्गाथावना जिहेतुके बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै बे सेथि फालिथाय फोरबो नङा होमबा बे सेथि फालिथाय फोरबोनि गेजेरजों आरो नोंथांमोना सानदों नामा जे जों अरायसम बे माने बाथौ गोथार सानखौ जों खुंबाय थानायनि बेबायदि मोनसे थांखि बेबायदि नोंथांमोना बे इउनिभारसिटिनिफ्राय साननाय जादों नामा औ जों बेखौहाय देग्लाय फार्स्ट टाइम गिदिरै खुंबाय आरो बेखौ जोङो खुंलांबाय थानोसै बेनि थाखाय जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि इयुथ कमिटि दाबाय आरो बेयाव सापर्टआ गोबां बयनिफ्रायबो पजिटिभ रेसपन्स ओमफ्राय जों बेखौ लुगैयो जे गासैबो कलेजेस बा स्कुल्सफ्राव जेरावखि बर'आ थाया मानो बेयावनो खुंनांगौ बे दिनखौ गेदेर दिनै जिहेतुके गोथार बाथौ सान नोंथांमोननि क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खुंनो लादों बेवहाय आरो मा मा हाबाफारि दंबावो होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों जोङो फार्स्टआवनो फ्लेग हस्टिं खालामबाय बिनि उनाव दायो प्रेयारनि हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय दा 2 PM निफ्राय जोंहा अपेन सेसन दङ बेनि इन'ग्रेटरा जोंनि भाइस चेन्सेलर सारानो प्रफेसर लाइस्राम लादु सिं सार ओमफ्राय गाहाय आलासि हिसाबै जोङो श्रीजुत हाग्रामा महिलार सारखौ लिंनाय जादोंमोन बिथाङा फैगोन ओमफ्राय जोंनि गेजेराव दं स्पेसियेल गेस्ट डक्टर प्रबिर ब्रह्म सार बिथाङा लण्डन इंलेण्डनि ओमफ्राय एपइन्टेड स्पिकार हिसाबै दङ डक्टर मंगल सिं हाजवारि सार ओमफ्राय आरो गोबां जायगानिफ्राय नुजाथिफैनाय अल बाथौ महासभाजों सोमोन्दो थानाय बयबो नुजाथिफैदों आरो क'क्राझार जायगानि गासैबो ओमफ्राय जोंनि प्रफेसरफ्राबो दं जोंनि बाथौ बिमुरसाराव अल बाथौ महासभा बड' इउनिभारसिटिनि इयुथनि आफादगिरि मानगोनां सानजारां मुसाहारि बिथाङा जोंनि बाथौ बिमुरसारनि गेजेराव दाफैनो थाखाय जों बिथांनिसिम अराय गोजोननाय सिबिनाय खालामनानै दिनैनि जा दसे सावरायनाय हाबाफारि आरो मेसेजखौ जों एसे लानानै मोननानै गोजोननाय मोन्दों साबायखर